Muốn thôi ya, đi vào giờ thay hotel lo xe chứ. Mana jam ning dini rang depan bikhe. Phải không? Abang ni aku solo la kasih sekte mano ni mata. Mang लगता बस. क्या बोला? आंनन ससागा सानगाखौ बुकुमा गोनांगोन होनो नुनु खाताबो नहीं देखा पूरा देखा आच्छा नों केतां रिमेरा iPhone पानी हम खाने दा. तां मोनसे खासा आइफोन Blok खाने nih. ब्लक खानि बागै जोंनो आइफोन नांगौ थादर थेरनाखौनो नों दाबो रां रिखेल तांमोन ननु सिंनि न मागनांदों नानाबा जोंबो नन फेरगनाय बिले Yang jaga pakai dengke. Anggu harus rangtung sin nok tang pe nih. न कल से बिबिरनो नां जागा बागोन हायदा अंखर जिदों खाथानि आं रागोन बांजों ख्या अंखर मा खोनादों सोलाय रगलै नुखोनाले गाहाम सामा जाहाम मेवान सगौ बका सालसा काजों नांलाक दिबा बात तो सही है।